दुफां बर' बारग' नेहाथारि टंला कलेज। बे सावगारियाव नुनाय मानसिखौ मोजाङै नाय आरो नोजोर हो। मानि खुसि प्रमद बर' बिथांजों बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो एबा प्रमद बर' बिथांखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव प्रमद बर'जों जयनिं जानाय नुथाय। नाथाय बे मिनि खुसिया बारा गोबाव थायाखिसै। प्रमद बर'निसिम लाइजाम आं आरो इउपिपिएल दोलोनि सोद्रोमा नंला। जों नोंनि फोथायजाथाव दुफां बर'। सानफा एफा नागारदों आरो नागारदों। मानो दुफां बर'आ इउपिपिएल दोलोनिफ्राय रेजिगनेशन लेटार होखो? मानो लाखिनो हायाखिसै प्रमद बर'आ सानफा एफा गावनि मावथिफोरखौ इउपिपिएल दोलोआव? सोंलुनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला दुफां बर'नि उनाव 1000निबो बांसिन लाइमोनफोरा रेजिगनेशन होगोनखौ मोनथिनो मोननाय जादों। उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम इउपिपिएल दोलोखौ नागारनायनि दोहौ। मा इउपिपिएल दोलोआ जोबलांनो बारा गोबाव सम गैला नामा? मा जागोन प्रमद बर'नि दैदेननाय राजखान्थि इउपिपिएल हान्जानि अबस्थाया?